खुलुमबाय लोगोफोर, नैबे आंनि इउट्युब चेनेलखौ नायगिरि गासै साफ्रोमनिसिम फिन बयखौबो बरायनाय जाहैबाय। लोगोफ्रा भिडिअखौ नायलांनानै दासिमानि मोननैसो खौरां लानानै फैदों। माने नैबे सराइबिल ओनसोलावहाय ना, नैबे सराइबिल बे दालां गोजौ नैबे नार्साइ बिल नैबे दै सेराहाय माने सानजाजों बाहाय मोनसे गासैनिबो थाखाय आरोना मोनसे कालचारनि मोनसे प्रग्राम बानायदों। नोंथांमोना नायफैनो हागोन। माने गाबोनहायथ' जेनेबा एप्रिलनि 1 थारिख नङा होमबा? गाबोन साननिफ्राय जागोन आरोना 1 थारिखनिफ्राय एप्रिलनि। लोगोफ्रा नायफैनो हागोन गासैबो, माने ओरै खाथि खालानि बयबो जाहाथे नुदोंबा जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो लोगोफ्रा गासै साफ्रामबो बाहाय माने नुजाफैदो आरो नायफैनो हागोन आरोना एसे। माने लोगोफोर माने साजायगासिनो लोगोफ्रा नायदो नै माने मोजां साजायदों माने लांदाङावनो आरोना माने नायगिरि साफ्रामबो बेनिफ्राय माने मोनसे माने लांदाङाव नायनांगौ आरोना ओरैनो स्टेज खालामाखिसै बाहाय माने कुमारसानि फैगोन, बिदिनो गफुरमोन फैगोन, बिगामोन फैगोन, गासै साफ्रामनिबो जेनेबा